फैगौ लोकसभा इलेक्सनाव माने मोनबा समष्टि गेलेगोन होननानै थांखि लानाय जाबाय। बेनि गेजेराव बे मोनबा समष्टिनि नामा जाबाय बरपेटा, क'क्राझार, उदालगुरि, बङाइगाव आरो तेजपुर मोनबा समष्टियाव गेलेगोन आरो बिनिनो मोननै समष्टिखौ जोङो दिनै केन्डिडेट डिक्लेयार होबाय। मोनसेया क'क्राझार लोकसभा एसटि रिजार्भ, बेवहाय जोङो आगोलनि डेपुटि चिफ आरो जोंनि दलनिनो भाइस प्रेसिडेन्ट आरो स्पर्ट्स पार्सन हाब्बा बरगयारिखौ होनाय जाबाय आरो उदालगुरिनिफ्राय दानि एक्जिस्टिं खालायगाव समष्टिनि एमएलए जोंनि बिटिआर कान्डिडेट निकाराम बर'खौ दरं उदालगुरिनि केन्डिडेट हिसाबै बासिनाय जाबाय आरो बे मोनथाम समष्टिखौ जोङो थाबैनो जोङो डिक्लेयार होगोन साननै सानथामनि उनाव। सार फैगौ एमपि बिसायख'थियाव रोखा देरहानाया जोंना बिटिआर हान्जाया जेराव देरहायो बेहाय स्पिड होयो। जोङो क'क्राझार लोकसभायावबो जों देरहागोन, दरं उदालगुरियावबो जों देरहागोन आरो बरपेटा आरो गुवाहाटि आरो तेजपुर बे मोनथामखौबो जोङो जाय मानसिया बयबो पाब्लिकजों गनायजाथाव दं बेबायदि केन्डिडेटखौ जों बासिनानै केन्डिडेट नागिरनाया बहुद दङ, बरपेटायावबो बहुद दङ, गुवाहाटिनि थाखायबो दङ आरो तेजपुर समष्टिनि थाखायबो गेलेनो केन्डिडेट जानो ओंखारबोनाय गोबां दङ। जायखिजाया जों थाबैनो थिग खालामनाय जागोन। सार क'क्राझारावबो देरहागोन, दरं उदालगुरियावबो देरहागोन। सार माखासे बेरेखा दोलोफ्रा नोंथांमोनखौ फैगौ एमपि बिसायख'थिनि उनाव बिपिएफआ 0 जासिगोन होननानै बुंबाय थानाय खोनायो। इलेक्सन समाव बयबो बिदिखौ बुंखायो, सासेया सासेखौ बखिलायखायो, मोनसे दोलोआ मोनसे दोलोखौ बखिलायो। बे इलेक्सन प्रसाराव बे जायो, बुंगोन जोंबो सोरखौबा बुंगोन, सोरबा जोंखौ बुंगोन, बे जायो इलेक्सनाव। बियो इलेक्सननि बे सायख'थि जिथु मा होनो प्रसार बे प्रसाराव बयबो मोनसेया मोनसे दलखौ बखिलायनाया बे जोंनि थाखाय जेबो खहा खालामा आरो खालामनाय। मोनसे फोसावथाय बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसुर्ड गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।